요 खानायखौ बिदिनो खालामनांगौ Hero bन गैया ना ओरैनो हरलाय wah अबाव थांनो नागिरदों दे खोन्था दे सेन्देल गोदान लायनो नागिरदों औ ओमफ्राय गस्ला गस्ला माबायदिनि गस्ला मानि गस्ला ओरैनो हरलाय गिन खालार सुइटार ना आखाइ गोलाव गोजांनायाव गानग्रा गोजांनायाव गानग्रा लायनो नागिरदों खयथा जाखो टाइमा नायलाय 9टा 9:43 राइट 9:42 दा 43 जों बाजाराव थांनो ओंखारगासिनो दं अब्ला जों नोंथांमोनहा नायलांबाय थादो Santai. Wih, malaynya kusuk kok sampai nol. Itu lanceng. Iya, itu lagi. Nih bisa berdiri. Iya, lari. Mau aku lagi lari. Mani? Mani nama? Dana durungnya kanda जाबाय khas ना बियो khas आलाय बेसेबां khasया माबा 430 400 केजि हिसाब बिराद गिदिरथ' 1.5 केजि बारा जायोदां बियो ना सेरनै बिराद साइजलै सारि 400 थाखा केजि दाउला खासि लायदो এটা দে তো চেক जाबाय ना गियान চেक जाबाय ना वाव check जाबाय ओंखाम उखैनाया एबार गैला ना दैबो गांदोंमोन ओंखाम उखैदोंमोन गैला Papa, bebu onkam nama. Hah? Bebu onkam baयदि ब्रा बेखौ जाबा ओंखाम उखै गायो ब्रा मिथिबाय बिनिफ्राय जोंना मा नांबावो औ दुदुरा बायदि ब्रा जुथा दंबावोसो ना जुथा लाबावनांगौसो हा जुथाखौ मोनगोन ना मोना जाखोब्रा आगैया बैयावबो थायोमोनलै बै मैगं माबानियाव बे रुगुङाव थायो खनसे नायनोसै थांसै जों दानिया सफैबाय मालाबानो बाजारनिफ्राय सफैबाय जों मा लाबोखो जों दहाय होंगो दोंगो जों दिनिया न'आव सफैबाय नैबे गियाननि माबि सेन्देल औ एबारना गोजां बोथोरनि सेन्देल मोनबाय मुजा गाननानै मुजाजों गानग्रा औ दे गाननो रोंबायथ' हारसिंबो औ दे उथ' ओइ बिदि नङा थिखां गवा औ माथो इलाय गवाब्रा दे मोजां थाबायलाय गयोसे गवा औ गवा नै आंना गस्लाया होन खोन्थादो नै आंना गस्लाया होनदोब्रा आबै मोजां नंगोन ना नङा होन गोदानथार ना मोजां होन मोजां नंगोन ना नङा होन मोजां नंगोन ना नङा आबै होन आबिनि दे ला दे जाग्रोनोसै हालेवनो थांबाय फैबाय सेपालि किल'नि फिसालानदां फालं नैबे फालं गोखै जानो साबसिन जायो जानायाव बेनिखायनो जोंनि सेफालि बिबार जोंनाबो बैयाव थांबाय बिफाङा थांबाय खुब सम्भब खालमासि नेक्स्ट इयाराव मोनजासिगोन फान्थाव लाबोबाय दुन्दिया लाबोबाय पटल लाबोबाय
गरम मस्ला लाबोबाय भुजिया लाबोबाय आलु लाबोबाय पटल लाबोबाय नैबे जाहैबाय मासरुम मोजां मोनगोन आं नङा मासरुम लाबोबाय मोननो थाङा नै मोजाङानो खावसे नांगौमोन सामब्राम गुफुर गायगोन देलाय सामब्राम गुफुर गायनो लाबाय सेस बिराद मोजां मोजां जाजाबाय खाबाय सामब्राम नैबे गोजाखौबो गायगोन गाबोन समनिफ्राय गायगोन बेखौ नैबे जानायनि जोंनाथ' मेथाइ जानायसो मजा सक्स गोजां बोथोराव गानग्रा लंपेन्ट गुदुं बियो बेनिफ्राय बेबो आखाइ गोलाव उन्दुनायाव मायाव गाननो सिङाव गानग्रा बियो सिङाव गानग्रा बेखौ गानोबासो माने गुदुङै थानो हायो ओंखायनो बेखौ लाबोबाय लंपेन्टखौ गांनै लाबोबाय